malaika bisa stable ka mauruk salaika apa nih bekarok sadawi dongko जों रेखायबो जेनेबा Bubagra Ttaadc हामबाय बासखो हामनाय आसा खायो जेनेबा Bubagra Ttaadc के मावरक सालायखा जोंनि लिडार सब दंबाय जों लागो एमडीसी दंबो सदागो डिस्ट्रिक्ट के कोने बखा सादाग माने दंदाबो आसा खामियाखौ हामनाय डॉक्टर बाय खालालिया जेहेतु बरक दागा dalilnya jadi dokter